লাই थांनाय साल त्रिपुरा हानि मुख्यमंत्री सीएम डॉक्टर मानिक साहा त्रिपुरा हानि खरकसा बुबाग्रा ताहान्दिनि सामाबाय तिनि खुमुलुं लाहार क्लैना नांफिगा हायना हाय तिनि खुमुलुंग 300 बाइक तैयै लाहार क्लैरै त्रिपुरा मथा जलिमा सेजमा फुनुक लाइखा कतर बाइक रैली खलायै बरकनि ककंखा त्रिपुरा हानि खरकसा बुबाग्रानो बाहायके बुबाग्रा ताहान्दिनि सावै जलि जागलायै तिनि हायना हाय सेजावै बाइक रैली खलायलायका बमुंनो त्रिपुरानि सीएम डॉक्टर मानिक साहा बुबाग्रानि थानिगो थाङै नागार सान्यांके बसांगो बुबाग्रा बै तिदुल जाक त्रिपुरा हानि बुसारक आसुगि तंलाक सिरिं तंलाक तेबो बसांगो कतर चबाक थायनै हिनि सायखानाका नायनि सिनि मांखलिबो हामबायरुबो सिनि खुमुलुं कोऑर्डिनेशन 19 टा विलेज ना तयै जोंरा कायसे कोऑर्डिनेशन खाजाक दङ ओ कोऑर्डिनेशन बिसिंतने जोंरा साइटा कमिटि खमत तंफना जों जेता यांगपुर सन दंलाय अबरकना जों दिनै त्रिपुरा मथा YTF TWF TISF जब तो मिलुइनो जों दिनारा बाइक रैली खालायनानै थांदों तामनि बागै हेंखाय जों जे थानाय कयेक दिन सिगां त्रिपुरानि मुख्यमंत्री मानिक साहा बजेचिनि महाराष्ट्र कक हामिया सावै हेके महाराष्ट्र कायसा त्रिपुरा सा वानसना जे बेडेबेट हेके सेंटिमेंट खालायै जे बो कक सामानि आबोनि बागैनो जों आबोनो बेलायखे जलि लायजाक नासले लायजाक जों सारा त्रिपुरानि जत त्रिपुरा सारा बुबाग्रानो 184 जना राजानि बंशधरनो हामिया हनका बोल माने जों त्रिपुरा सारानो बेबाकनो हामिया हामा खालायो अबोनो तैनो जों दिनै रैली खालाय दङ जों जे बुबाग्रानो तै राजा ताहान्दी बना बुमुखै प्रदुथुंदी हनै हनमानि आबोनो जों बेसि खालायना सरगो नों मुख्यमंत्री हायके नों फातारनि फायनाय नों अ जागानि जे 184 जन राजानि माया ममतानि सागक्रै सिनि राजा तामो खालायका अ त्रिपुरा हाना नारना थांतनि बतामो खालायका अब टोटली बिनि अ त्रिपुरानि लाइबु माहाके इतिहास बाबो सिया बनि बागै नों हनै दा तंग हनिया दा तंग बयनि दफा हनै दा तंग हनिया दा तंग जों साइना जोंले चिनि राजानो राजा हनै मानिनाय जों चिनि राजानो राजा हनै गसिवा बय हमजि हनतन मजि हिंया जों अबनो चिनि राजाना राजा हनै राजानो जों राजा हनै बताबो राजानि सम्पत्ति जा राजानि जे सिंहासन बिनियागो राजानि राजबारी बिनियागो समस्त जे राजा 184 जना राजा खाय माने ताबने पाइथाक चिनि राजा जे 186 नम्बर चिनि महाराज कृष्ण जों सम्मान खायो बयनि चित्रा खाकुल बुबा चिनि खे रांचंनि खमबार माहाय जों बय राजा दा हनया साइमे जों त्रिपुरा सारा राजा हनो राजा हनमानि बिसिंतिने जों बनो ताबुक दिने बनि जे हनमान मुख्यमंत्री जुदि त्रिपुरानि मुख्यमंत्री अबनो जुदि कक फिरकनो एकाय अबन बागै जों सकांबो रैली खालायो ताबुक दिने जों आरो बाइक रैली खायनाय अबनो तु जुदि खायक जों खना सनि अम हायके कन्टिन्यू चिने अब हाय प्रोग्राम चलिने तंनाय अबन बागैनो जों दिने जे मेन अब चिने प्रोटेस्ट रैली खालायलै तंमाने सकमा हामबाय बिसोर दिने तो चिने आरो साइमनो जों आरो जे 300 हायके छारो 300 हाय चिने ताव आरो बाइक जत प्रथम राजा हक दालाय तंग अबन बागै जों आरो जे लीडर हमनो तो जों आरो खर्च परिचय रहना है जे चिने जत लीडर जो कोऑर्डिनेशन ने चिनर ने त्रिपुरा मथने सेंट्रल ने डिस्ट्रिक्ट ने ब्लॉक ने बीसी ने ताई चिनरा इनविट हायके चिना टाउन कमिटी दङ TWF दङ जत मिलुइनो जों अ जागाव दिनै जे खाकाहाम खागोनां बर' रावनो तैनो जों दिनै आरो प्रोटेस्ट खालायदों बोसोरसे बाय दंगै दिनै नखराव बोसोरसे हामबाय सिनि मिडिया रंनो तामि बागै माले जों दिनै मेन बाइक रैली तो सिनि बुबाग्रानो जे बनो महाराष्ट्र हन्दी माने प्रदीप किशोर हन्दी निहमानी विशेष खायै जे ताबुकनि त्रिपुरानि चीफ मिनिस्टर डॉक्टर मानिक साहा जों अबनि बागै आबनो बर' सायमानानै आबाहायनि जों दिनै बाइक रैली खालायनानै थांदोंगो खुमुलुं एरियाव जे सिनि विशेष खायै त्रिपुरा मथा बुरि मथा सिक्ला मथा थांनाय रक तामनि बागै माले जों जुदिও जों सिनि प्रग्राम खायनि थांखो गोबां माने बेगाट फायो हेपनि जों किरि खांखो जों ताइ खायनानै बबो जरा ग्रै जराबो मायांनाय ओंका जों सिनि थानि बेगाट फायबानो जों दिनै आरो बाइक रैली खायनानै बादमांखा जे सिनि दिनैनि रुट मेप का भागनि जों खायनाय जों पिसफुली खायनाय साक खारनाय जों साक इजि अ जागा जों तंलाय लायो दिनै जे रुट मेप ओंका जों ताबो आरो सिन्डिकेट नि सिमिनहरै नंखरै जसराम
tatung basi kopra aboni pore langmani hati khlaiye wakirai sodar yang jonna jena gortei nokore khumtiani je kem ganati khlaiye Montfort Champong Nagar jangai lati ke jeng fere jeng tabrom di Trukchabari jirai nakhola ainti ke jeng nokor ora phainasi abahake আবার যে sini jeng to sai agi bu saka jeng tini bahai hai sanai abang ke sentiment ni ব্যাপার sini 186 number raja boini do pha jeng bubagra dahan maharaja dahan jeng aboni jeng sanan thanga tamka joto borno bo paimani bono Maharashtra tahande jeng ako production di mani jeng abano kono dini mani maya ngabano jeng mas mara sanai ros haya hangake jeng khomapan bo mana sanai ai hangake jeng sini continue sini program solid tongle bahai